खुलुमबाय लोगोफोर आंनि बे खौरां बिलाइ YouTube चेनेलाव गासैखौबो बरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दं। जुदि नोंथांमोना निउस नायनो मोजां मोनो अब्ला बे चेनेलखौ साबस्क्राइब बानायना ला। थ' बिदिब्ला दिनैनि खौरां बिलाइखौ आं फरायथिनो आखायाव लाबाय। गिबि खौराङावनो दङ BPFआ इसिङारि गोरोबलायनायनि थाखाय BPF मावफुं आफादनि फारिलाइखौ दोनथ'नाय जादों। इसिङारि दावराव-दावसिया BPF मावफुं आफादनि फारिलाइखौ दोनथ'दों मानोना महिलारिया गोरोबथानि थांखि लादों। बड'लेण्ड पिपल्स फ्रन्ट BPFआ इसिङारि दावराव-दावसिजों मोगा-मोगि जानांदों, जायनि थाखाय गोदान मावफुं आफादनि फोसावनायखौ दोनथ'नाय जादों। दोलोनि दैदेनगिरि हाग्रामा महिलारिया आफादनि थिसनथाइफोरखौ थि खालामनो थाखाय सोद्रोमाफोरनि गेजेराव गोरोबलायनो नाजागासिनो दं। महिलारिखौ बावैसो बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल BTCनि गाहाय मावफुं सोद्रोमा CM महरै थिसनदोंमोन। बिथाङा 80 मावफुं सोद्रोमा EMSखौ बिथांजों लोगोसे समायखिरा लाहोनो थांखि लादोंमोन, नाथाय बे फारिलाइखौ थि समाव फोजोबनो हायाखैमोन। आफादाव सोरखौ सोफानांगौ बेखौ लानानै दोलोनि गेजेराव गोसो गोरोबलायैनि थाखाय गोबाव जानायनि जाहोन जादों। दैदेनगिरिया हारिनि थार थान्दैथिजों राजखान्थियारि फोथायथिखौ गोरोबहोनो जुजिगासिनो दं। गुबुन मोनसे जेंनाया बेनो दि माखासे हारिफोरा गौथुम बिधान सभा MCLAनि सायख'जानाय सोद्रोमाफोरनि गेजेराव थान्दैथि गैया। बेखौ सुस्रांनो थाखाय महिलारिया बे बाङाइ थान्दैथि गोनां हारिफोरनिफ्राय 6 उफ्रा सोद्रोमाफोर थिसननो गोनां जानो हागौ। महिलारि बिथाङा बुङो दि सावरायनाया सोलिगासिनो दं आरो BPFआ थाबैनो जेंनाफोरखौ सुस्रांगोन। CM महरै महिलारिनि समायखिरा लानाय हाबाफारिया रबिबाराव जादोंमोन, जेराव गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा आरो रायजो बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्यजों लोगोसे 20,000निबो बांसिन सुबुंफोरा बाहागो लादों। गिबि मन्थ्रि शर्मा बिथाङा महिलारिखौ साबायखर बावो आरो बुङो दि हादोरसा सोरखारा BTCखौ उदाङै खामानि मावनो खाबु होनायजों लोगोसे गोदान खुंथायखौ आबुं हेफाजाब होगोन। बिथाङा बुङो दि हा होखारनाय आरो खुंथायनि सोमोन्दै आयदाफोरखौ BTCआ थिरांथा लागोन, हादोरसा सरकारा नङा। नैथि खौराङाव दङ आसामाव गनायथि होनाय जाबाय जथाय पेन्सन स्किम इउनिफाइड पेन्सन स्किम UPS। सोरखारि साख्रिआवलाफोरा दा UPS एबा NPSनि गेजेराव मोनसे सायख'नो हागोन। आसाम केबिनेटआ हादोरसा सोरखारनि मावफारियाफोरनि थाखाय इउनिफाइड पेन्सन स्किम UPSखौ गनायथि होदों। बे थांखि बायदियै साख्रिआवलाफोरा गोजाम पेन्सन स्किम OPSआव थानो लुबैयो ना गोदान पेन्सन स्किम NPSआव थानो लुबैयो बेखौ थि खालामनो थाखाय बोसोरसे सम दं। UPSनि सिङाव सासे मावसाया जाय खमैब्लाबो 25 बोसोर खामानि मावखांबाय, बियो थांनाय 12 दानाव गावनि सानजेर गुदि बेथननि 50% पेन्सन मोनगोन। जाय साख्रिआवलाफोरा 10 बोसोर खामानि मावखांबाय बिसोरनो पेन्सन महरै दानफायाव खमैबो 10,000 रां मोनगोन। जुदि सोरबा पेन्सन मोनग्राया थैयोब्ला बिनि पेन्सननि 50% रांखौ बिनि नखरनो नखरारि पेन्सन महरै होनाय जागोन। गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुङो दि बे थिरांथाया OPS आरो NPSनि गेजेराव गोलाव सम सोलिबाय थानाय दान्थे-बिदान्थेखौ फोजोबगोन आरो मावफारियाफोरखौ बांसिन सोलाय-सोल' खालामगोन। UPSखौ मिरु सरकारजों 24 आगस्त 2024आव जागायनाय जादोंमोन आरो बेयो 1 एप्रिल 2025निफ्राय गोहोम गोग्लैदों। थामथि खौराङाव दङ गिबि मन्थ्रिया बुङो दि गौरब गगैनि पाकिस्तानजों सोमोन्दो थानायनि सायाव SITनि रिपर्टआ खहा गोनां। बेनि सुंद' फोरमायथिखौ थाबैनो रायजो-राजाफोरनि थाखाय फोसावनाय जागोन। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुङो दि कंग्रेसनि MP गौरब गगै आरो बिथांनि बिसिनि पाकिस्तानजों सोमोन्दो थानायनि सायाव स्पेशल इनभेस्टिगेशन टीम SITनि रिपर्टआ जोबोद खहा गोनां आरो सरकारा थाबैनो रिपर्टनि मोनसे सुंद' फोरमायथिखौ फोसावनो थांखि लादों। बिथाङा बुङो दि सरकारा आबुं रिपर्टखौ दानो फोसावनाय नङा, नाथाय बेजों लोगोसे थानाय फोरमानलाइफोरजों लोगोसे मोनसे सुंद' फोरमायथि एबा गुबै बाथ्राफोरखौ होगोन, जाहाथे सुबुंफोरा गावबा गावनि थिरांथाखौ दिहुननो हायो। बे सुंद' फोरमायथिखौ फोरमायनो थाखाय जानाय प्रेस कनफारेन्सखौ दोनथ'नाय जादों मानोना रोजाबगिरि जुबिन गार्गनि हरखाबै थैनायनि सायाव नायबिजिरनाया दासिमबो सोलिगासिनो दं।
शर्मा बिथाङा बुङो दि बे ब्रिफिंआव गुवाहाटीनि हादोरारि खौरां बिजोंफोरखौबो लिंहरनाय जागोन मानोना गौरब गगैआ लकसभायाव कंग्रेसनि लेङाइ दैदेनगिरि महरै खामानि मावो। गौरब गगैआ बे अजदफोरखौ फ्लप श' होननानै आरो राजखान्थियारि थांखिजों दैदेनजानाय होननानै अजद होनायखौ गोख्रोङै नेवसिदों। बेनि सिगां मिरु नखर मन्त्रि अमित शाहआ बुंदों दि आसामखौ पाकिस्तानजों सोमोन्दो थानाय दैदेनगिरिफोरा दैदेननो हाया। बे समावनो रायजो दलनि अखिल गगै बिथाङा सांग्रांथि होदों दि रिपर्टखौ फोसावखांनायनि उनाव गौरब गगैखौ जोबथेसालियाव दोननाय जागोन नङाब्ला गिबि मन्थ्रिया बिबान एंगारनो गोनां जानो हागौ। गिबि मन्थ्रिया एसआइटि रिपर्टनि माखासे बाहागोखौ थाबैनो फोसावगोन होनना रोखा खालामनायजों लोगोसे फैबाय थानाय सानफोराव बे जेंनाया गोख्रों राजखान्थियारि दान्थे-बिदान्थे सोमजिहोनो हागौ। ब्रैथि खौराङाव दङ आसामा रुंसारि जानाय नोगोरारिफोरखौ मान होनानै दैथायहरफिननो थाखाय श्रद्धांजलि स्किम बेखेवदों। मैया आसामाव सोरखारा जाय नखरफोरनि आंगो सुबुङा रायजोनि बायजोआव जिउ खोमायो बिसोरनि थाखाय मोनसे गोदान बिथांखि फोसावदों। बे स्किमखौ श्रद्धांजलि बुंनाय जायो आरो बे स्किमाव थैनाय सुबुंखौ मान होनानै आसामाव फैफिननायनि खोथा होयो। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननाय आसाम सोरखारा श्रद्धांजलि स्किम जागायदों। बे बिथांखिनि थांखिया आसामनि बायजोआव थैनाय असमिया सुबुंफोरनि गोथै सहखौ दैथायहरफिननाय थामहिनबा फैफिननायखौ मदद होनाय। बेखौ मैया दिसपुरनि लक सेवा भवनाव मावख'आरि महरै बेखेवनाय जायो। माबोरै एप्लाइ खालामनांगौ बेनि सोमोन्दै गुवारै फोरमायथिखौ सेवा सेतु पर्टेलाव मोनगोन। गिबि मन्थ्रिया बुङो दि दानिफ्राय आसामनि फिसाज्लाफोर आरो फिसाजोफोर जाय रुंसारि जायो रायजोनि बायजोआव गाव गावनि बिमा हादराव मानगोनां बिदाय मोनगोन। बेनि थांखिया जाबाय बेफोरबायदि गोब्राब थासारिजों मोगा-मोगि जानांनाय समाव नखरफोरा उफेरा जेंनाजों मोगा-मोगि जाया। गोदान श्रद्धांजलि स्किमा दुखुआव गोग्लैनाय नखरफोरखौ हेफाजाब होनो थाखाय सोरखारनि मोनसे अनफावरि हाबाफारि। बाथि खौराङाव दङ अरां नेशनेल पार्क माहारियारि हाग्रामाया दावबायारिफोरनि थाखाय खुलिफिनबाय। आसामनि अरां माहारियारि हाग्रामा आरो टाइगार रिजार्भआ दैज्लां बोथोरनि थाखाय बन्द थानायनि उनाव मैया 6 अक्ट'बरनिफ्राय दावबायारिफोरनि थाखाय फिन खुलिफिनबाय। हाग्रा बिफाना फोसावो दि दावबायारिफोरा दा पार्कनि सिङाव जिप आरो मैदेर साफारिनि रंजानाय लानो हागोन। ब्रह्मपुत्र दैमानि सा रुगुङाव थानाय अरां हायुङारि पार्कखौ गोबां अरनारि मि-जुनार आरो समायना नुथायनि थाखाय जेब्लाबो मिनि काजिरङा बुंनाय जायो। बे पार्कआव मोनसे रोखोमनि गान्दा, मोसा, मैदेर आरो गोबां दावनि फोलेरफोर मोननाय जायो। फिन बेखेवफिननाया गोदान दावबायारि बोथोरनि जागायनायखौ दिन्थियो जाय ओनसोलारि दावबायनायखौ बांहोगोन आरो ओनसोलारि रांखान्थिखौ थुलुंगा होगोन होनना मिजिंथिदों। द'थि खौराङाव दङ आसाम केबिनेटआ सोलोंथाइखौ बांहोनो आरो गामियारि फोनांजाबखौ जौगाहोनो थाखाय गोनां राहाफोरखौ गनायथि होदों। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव जानाय आसाम केबिनेटआ हादोरसायाव सोलोंथाइ, इनफ्रास्ट्राक्चार आरो मावफारियाफोरनि अनसायनायखौ बांहोनो थाखाय गोबां गोनां थिरांथाफोरखौ गनायथि होदों। केबिनेटआ गामियारि फोनांजाबनायखौ बांहोनो थाखाय 4,816 कौटि रांनि गनायथि होदों, जाय गामिफोराव लामा दाथायखौ बांहोगोन। फरायसाफोरखौ मुलाम्फा होनो थाखाय सोरखारा सोरखारि फरायसालिफोराव मुं थिसननाय गुदि थाखोनि 3,11,614 फरायसाफोरनो साइकेल राननायनि गनायथि होदों। बेनि अनगायैबो प्रज्ञान भारती बिथांखिनि सिङाव सा 1,75,817 सेथि बोसोरनि ग्रेजुवेट फरायसाफोरनि मुं थिसननायनि मासुलखौ होफिननो थाखाय 126.97 कौटि रांनि राङारि राननायखौ गनायथि होनाय जादों। केबिनेटआ केजुएल, मास्टार रल आरो थि बेथन मावग्राफोरनि बेथनखौ बांहोनो थाखाय बिथांमोननो साबसिन रांखान्थियारि रैखाथि होनो थाखाय थिरांथा लायो। बेफोर सायख'नायफोरा सोलोंथाइ, गामियारि जौगाथाय आरो मावदांसाफोरनि जौगानायनि फारसे सोरखारनि सोलिबाय थानाय रादायखौ दिन्थियो। स्निथि खौराङाव दङ 2025 मायथाइनि मेडिसिननि नबेल बान्था मोनगिरि सुबुंनि मुंखौ फोसावनाय जाबाय। समबारखालि 2025 मायथाइनि नबेल बान्था मोनगिरिफोरनि मुंखौ फोसावनाय जायो। बे बाराव मेडिकेल साइन्सनि 3 डक्टरफोरखौ मान होनाय जादों। सिएटल आमेरिकानि मेरी इ ब्रुंक', सेन फ्रान्सिस्क'नि फ्रेड रेमसडेल आरो जापाननि सिमन साकागुचिनो बे बान्थाखौ होनाय जादों।
ब्रुंख'आ इन्स्टिट्युट अफ सिस्टेम बाय'लजिजों सोमोन्दो दं, जेराव रेम्सडेलआ सन'मा बाय'थेरापिउटिक्सजों सोमोन्दो दं। गुबुन सासे बान्था मोनगिरि साकागुचिआ जापाननि अस्टाका मुलुगसोलोंसालियाव खामानि मावो। बे खारिथिखौ नबेल बान्थानि अफिसियेल हेन्डेलाव फोसावनाय जादों। पस्टआव होनाय खारिथिनि बादिब्ला मेरि इ ब्रुंख', फ्रेड रेम्सडेल आरो जापाननि सिमन साकागुचिआ इमिउनिटिखौ माबोरै सामलायो बेनि सायाव बिजिरसंदों। बे साथामखौबो पेरिफेरल इमिउन टलरेन्सजों सोमोन्दो गोनां संदाननायनि थाखाय नबेल बान्थाजों मान होनाय जादों। मख'नो गोनांदि देरहासारगिरिफोरा 11 मिलियन वेडिश क्रनार, सनानि मेडेल आरो फोरमान बिलाइ मोनगोन। फैगौ 10 दिसेम्बराव गासै बान्था मोनगिरिफोरनो स्टकह'माव नबेल बान्थाजों मान होनाय जागोन। 7 अक्ट'बर खालि फिजिक्स आयदानि नबेल बान्थाखौ फोसावनाय जागोन। 9 अक्ट'बर खालि थुनलाइयाव, 10 अक्ट'बर खालि गोजोनाव आरो 13 अक्ट'बर खालि रांखान्थि आयदायाव नबेल बान्थाखौ फोसावनाय जागोन। 9थि खौराङाव दङ धुबुरी दुखुनांथाव जाथाय। बिफानि गोथै सह'खौ सिथ्लायावनो लाखिनायनि जाहोनाव फिसाज्लाया बिमाखौ बुथारदों। बिफानि गोथै सह'नि मोखाङावनो सासे सुबुङा बिमाखौ गाग्लोबदों। धुबुरी जिल्लानि तामारहाटनिफ्राय मोनसे सोमोनांथाव जाथायाव सासे सुबुङा गावनि बिफानि गोथै सह'खौ बिसोरनि सिगाङाव थानाय समावनो गोबौ हाथियारजों गावनि बिमाखौ बुथारो। खौरां मोननाय बादिब्ला दायनिगिरिया खाचाखाना पागलागन्ज गामिनि बलराम रय मुंनि सुबुङा गावनि बिफा दुलाल रयखौ धुबुरी मेडिकेल कलेजाव खोमाना लादोंमोन। जेब्ला गोथै सह'खौ जोबथा बिदाय होनो थाखाय न'आव लाबोनाय जायो, अब्ला सानजौफु समाव बलराम आरो बिनि बिमा सेपाली रयनि गेजेराव दुंहाव बाथ्रा दान्थेलायनाय जायो। रागा जोंनानै बलरामआ बिफानि गोथै सह'नि मोखाङावनो बिमाखौ गाग्लोबो। नसुंसेनि सुबुंफोरा जोखोम जानाय आइजोखौ रैखा खालामनो हाखु-दाखु खारलाङो आरो धुबुरी मेडिकेल कलेजाव लानानै थाङो, जेराव फाहामथाय होनाय समाव दुखुजों जिउ गोमायो। पागलाहाटनि पुलिसआ बलरामखौ खादों। बे गिख्रंथाव जाथाया ओनसोलनि सुबुं समाजखौ गोथौ दुखु आरो दुखुआव खोख्लैदों। 9थि खौराङाव दङ सानै आसामनि NSS भलन्टियारफोरखौ हादोरगिरिजों हादोरारि बान्थाजों मान होनाय जादों। आसामनि सानै मुंदांखा समाज सिबियारि सुबुंफोरखौ 6 अक्ट'बर खालि राष्ट्रपति भवनाव भारतनि हादोरगिरिया आंनि भारत हादोरारि सिबिथाइ मावथांखि NSS बान्था 2022-23 जों मान बावदों। बे बान्थाखौ गौहाटी मुलुगसोलोंसालिनि NSS भलन्टियार डली चौधुरी आरो नगाव फरायसालिमा गावखुंथायनि NSS प्रग्राम अफिसार डक्टर भुवन चन्द्र चुटियानो समाज जौगाखांनाय आरो समाजारि हाबायाव मख'जाथावै बिहोमा होनायनि थाखाय होनाय जायो। गुवाहाटी मुलुगसोलोंसालि NSS सेलनि फरायसा अनसाय सामलायगिरि आरो मावथांखि क'र्डिनेटर डक्टर रन्जन कुमार काकुतिनि दैदेननायाव बिथांमोननि नाजानाया गासै आसामावनो NSS हाबाफारिफोरखौ बांहोदों। JUनि भाइस चेन्सेलर प्रफेसार नानी गपाल महन्त, रेजिस्ट्रार प्रफेसार उत्पल शर्मा आरो डक्टर काकुति बिथांमोनहा सानैखौबो बाख्नायनायजों लोगोसे बुङो दि बिथांमोननि जाफुंसारनाया आसाम आरो गुवाहाटी मुलुगसोलोंसालि मोन्नैनिबो थाखाय जोबोद गोग्गाथाव फुंखा। 10थि खौराङाव दङ बाक्सायाव हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायजों सासे बैसोगोरा आइजोनि जिउ खहा। बाक्सा जिल्ला बागानपारा आउटपोस्ट पुलिस थाना आरो बाथाबारि हाग्रा मावख'खोन्दोनि सिङाव थानाय गेरुवा सनापुर गामिनि अनजलि बर' मुंनि सासे आइजोखौ मैया फुंनि 4 रिंगासोआव हाग्रा ओनसोलनिफ्राय आदार नागिरनानै ओंखारबोनाय हाग्रानि मैदेरा गावनि न'नि लांगोनायावनो हरखाब गाग्लोबनानै खास्रि बिस्रियै जिउ फोजोबना गालाङो। मैदेरा आइजोनि जिउ फोजोबनायजों लोगोसे सनापुर गामिनि सुबुंफोरनि न' बां सिफायनायजों लोगोसे माइ बाख्रिफोरखौबो गोबां खहा खालामलांनायनि खौरां मोननाय जादों। रायजो राजाफोरा फोरमायनाय बायदिब्ला बे ओनसोलफोराव थांनाय गोबाव समनिफ्रायनो हाग्रानि मैदेरा फैनानै सुबुंफोरनि गोबां आबाद न' बां सिफायनानै खहा खालामगासिनो दं। नाथाय हाग्रा बिफाना होबथानायनि जेबो राहा लायैनि अजद सिखांदों।